Hello everyone, खुलुमबाय welcome back to my channel. नोंथांमोनबो गोबां चेनेलावहाय बरायबाय दिनैहाय नै जोङो सुबा केक लानानै ओंखारबाय माने सेन्ट आन्स गर्ल्स हस्टेलनिफ्राय मोनसे अर्डार फैदों दा बेखौहाय हैगोन आरो ससे ओमफ्राय मा खालामो दिनैहाय नोंथांमोना नायलांनो गोसोबा नायलांदो आङो आंनि केक बानायनायखौ नोंथांमोननो एसे देखायनो लुबैनानै देखायबाय नै ओमफ्राय आङो मोनानि 9:30 आवहाय मोन्दों आरो बे अर्डारखौ ओमफ्राय फुङाव आं सिखांनो हाखाया ओंखायनो आङो मोनायावनो बानायनानै दोनखाबाय ओमफ्राय नेक्स्ट डेआव आङो डिजाइनल' खालामसै होननानै बिदिनो दा बेनो आरो नै फाइनेल लुक्सआ अनजालि लामा सेन्ट आन्स गर्ल्स हस्टेल थेंक इउ स' माच आङो अर्डार खालामनायनि थाखाय जोङो डिलिभारि चार्जखौ लालाना दिनैहाय माने सासे आंनि सिनायनाय दं आरो माने आंनि सिनायनाय माने आंनि बिब'नि फिसाजो आरो दा बियो कन्टेक्ट खालामनानै होदों नालाय दा ओंखायनो डिलिभारि चार्जखौ लाथ'ला जों दिनैखौ नङाबाथ' जोङो डिलिभारि चार्ज लायो बाट दिनैनिखौ लाथ'ला नै BTC एकर्ड डे ना बिराद मानसिनि इउनिभारसिटि बे मार्चेस मा मोनलाय बियो मार्चेस ना औ बेयावहाय जोंबो दा हाबलांगोन ना दसे मामिया हाबलांनो थिनदोंथ' औ माने जोंनि मामि दंफैयो आरो बेयाव ओमफ्राय मामिया जोंखौबो दा हाबलांनानै नायलांदो जि मोजां बिबार दं सिङाव नायलांसै जोंबो दा केक होखांनानैहाय फैबाय जों ओमफ्राय तिनालियावहाय अमा ना मा लागोन अमा एसे लांनो सावनानै जाहैनो अमा गैला नामा बेलाय माथो दाउसो ना सावनानै जानोसो नागिरदोंमोन आं खालामनो नै लामानिफ्रायनो गारि जोबखा जेवनो माने हैया जरा गेलेदों आंबो गेलेनो दे ओइयाव आंखौ नारनो हो हा ओइ नै गथ'फोर गेलेदों जोङो नै दसे नायलांनोसै होननानै हाबबोबाय जेनेबा BTC एकर्ड डेबो नालाय प्रग्रामबो जादों मानसिफोरबो बिराद फैदों ओमफ्राय आलदा दिनावबो खाथिबाबो फैनायानो जाया टाइम मिलाया दा ओंखायनो जोङो हाबलांबाय आरो दा जुदि नोंथांमोनाबो नायलांफानो गोसोबा नायलांफादो फैबाय नै ओमफ्राय दा अमा लाबोदों बेखौ सावनोसै ना नों सावगोन दा अमाखौ सावनोसै आं दालि संनोसै ना बाथोन ना एवनाय औ दे मानो बिदि सावनो हाट हा निन्जा टेकनिक मानोबा सारा नोंनो बाथोन जालाबायनो सावहोलाबायो What did it?
Mana दाना creamy. मोजांसिन नुखादोंना नोङो नुवाखै नामा मोनदों दा जोङो नै ओंखाम जानोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो आं बेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय